आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड नायनो बियो बहे फाक्का सारिथिनमन आंनि हिन्जावा बिटिडि रायजोनि सेल्फ हेल्प ग्रुपनि सेक्रेटारि ओंखामजों ओंख्रिजों बेदरजों फिसाजों जायो बियो फाक्का 5 केजि बबाव थाङो बबाव फैयो बियो देवानिनि ग्रें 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 गुं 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 आंजों सामफ्रामबो बेरेफुंजानि सुद्रि थाले सयथिबो पाउडार सिनोजों देलाय मालाय बियो फुरलिलि रागाया हामथारलां माथा फाख्लिखौ दार मास्तिनि जेरावबो बेरायनो आंहालाय चान्स गैला सामफ्रामबो आंलाय बिनि न' बेंग्रा आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड नायनो बियो बहे फाक्का सारिथिनमन सामफ्रामबो बियोलाय खालामो थुनथिनिनि खालामो बियोलाय दिरिया थिउरिया महारानिनि रायजो जानाया नंखायसिगोनलै सामफ्रामबो बियोलाय बिटिडि WPT बोरै मोनफ्लांनायखौ बिखौलाय आंलाय सुनिबानि सामफ्रामबो हिनजावफोर 12-15 जन आंनि न'आ लाजिखांबायसो आं बिसोरनि थाखा फैसानि गलमाला आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड नायनो बियो बहे फाक्का सारिथिनमन आंनि हिन्जावा बिटिडि रायजोनि सेल्फ हेल्प ग्रुपनि सेक्रेटारि ओंखामजों ओंख्रिजों बेदरजों फिसाजों जायो बियो फाक्का 5 केजि फाक्का 5 केजि फाक्का 5 केजि फाक्का 5 केजि